ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं माने जोंनि जेनेबा आं दा मावबाय थानाय NHPC माने नोंथांमोना माबायदि खामानि मावो ओमफ्राय माबायदि जेनेबा खामानि सोलिगासिनोखौ आं नोंसोरनो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों जिउआव बेफोरबायदि खामानि सोलियो आरोना आं दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबाय माने NHPC आव माबायदि खामानि सोलिगासिनो बा माबायदि खामानि मावगासिनो मानसिफ्रा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा थौदो नोंथांमोना नायलांदो बेयावनो सेफटिनि थाखाय हेलमेट गाननांगौ जायो मानो होनबा रडफ्रा गोलैसिनना बा खर' गावनो चान्स थायो बेनिखायनो हेलमेट गाननांगौ जायो ओमफ्राय आखाइनि मुजा गाननांगौ जायो जेनेबा बिदिनो खामानि मावनायाव माने आखाइफ्रा खेबो बेनिफ्राय बेखौ गाननानै हेलमेट गाननानैसो मावनांगौ जायो नैफोर रडफोरखौ न'फ्राव जइन खालामनांगौ जायो ओमफ्राय बाखि नैफोर गायाव दंनाय बेन्डारफोर सोनानै बेन्डिं खालामनांगौ जायो आरोना खामानिया माने बारा खस्थ' नङा लोगोफोर ज' बोयो मानोना बिदिनो माने एसेबां खस्थ' नङा आरोना रडनि खामानि जायो ओमफ्राय बिदिनो मावो ज'यै बारा माने हार्ड नङा आरोना मानसिफ्रा दा हार्ड होनना सानो रडनि खामानि नाथाय एसेबां माने हार्ड नङा आरोना दायो 12:30 मिनिट बाजिबाय जों दायो माने ओंखाम जानो नागिरदों आरोना ओंखाम जानो माने रेस्ट मोनो बे समाव बेनिफ्राय 2टासिम रेस्ट मोनो आरोना जिरायनानै जों दा ओंखाम जासिगोन नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय जोंना सानदे ओंखाम जागासिनो जाखांथ'वाखैनो फैगासिनो जानाया मा ओंख्रि सानदे आयरन जोमा आधा घन्टाया बैसांफोर माने बेबायदि बेफोरबायदि लगायो जों खामानिया बेबायदि बाल्थिखौ लगायनाय जायो जों दा खामानि मावगासिनो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो मावगासिनो बिदि बेफोरबायदि मावनाय जायो नोंथांमोना नायलांबाय माखासे जोंनि मानसिफोर बेनिफ्राय नैथिंबो नै माखासे दङ नैथिं माखासे मावगासिनो गासै मावगासिनो दा नै बाल्थिखौ बेन्डार लाबोगासिनो नै जास्ट जों मावगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाखि नैथिं मावगासिनो बिराद मानसिफोर दं नै बेयो जोंना 2 नाम्बार ब्लक 3 नाम्बार 4 नाम्बार 5 नाम्बार 6 नाम्बार 8 नाम्बार 9 नाम्बारसिम दं नोंथांमोना नायलांबाय थां नै दिनै कंक्रिट जादोंमोन माने सिमेन्ट दालायदोंमोन आरोना माने आपनिफ्राय आप जागासिनो जोंनि ब्लकआ 2 नाम्बार ब्लकआ नै बिदि सिमेन्ट दालायदों दिनै बे रडखौ खाखांबाथाय सिमेन्ट दालायो बेनिफ्राय नैथिंबो दं बिथिं दालायगासिनो दा जोबथ'बाय आरोना गाबोन समफोर जोबगोन सानदेआव ओमफ्राय नै खामानिया मेन खामानिया नैखौ बाल्थिखौनो नै बिदिखौ लगायनांगौ आरोना नै गाहायाव दं ओमफ्राय नैबे बेन्डारखौ खानांगौ आरोना बेन्डारखौ आप खालामनांगौ बिदिनो गोजौ जाबाय थायो आरो नैबे बेनिफ्राय बाखि नै बेफोरथिं जेनेबा नैबो दालाय जाबाय दा नैथिं दालाय दं नै लोगोफ्रा जिरायना दं दा सुक्ति जाबाय आरोना ओमफ्राय जेनेबा सुक्ति जाथ'वाखै जिरायना दं आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेफोर बाल्टिकेलफोरखौनो सोनांगौ 36 रड आरो ना बिराद गिदिर ओमफ्राय नैबे 25 ओमफ्राय ओइ सिङाव थानाया 20 आरो ओइ फिसा फिसाया 20निफ्राय सुरु जायो ओमफ्राय 20निफ्राय 25निफ्राय 36 बिदि थिखोनांगौ जायो हारसिं नङा ज'यै मावनांगौ जायो आरोना नायबानो जाबाय गोजौनिफ्राय भिउआ बेफोरबायदि आरोना जोंनि 2 नम्बरनिफ्राय ओरैबायदि माने गोजौ जाबाय जोंनि ब्लकआ टप जाबाय आरोना टप दा माने जोंनिया जोबसिगोन जोंनि ब्लकआ बेनो आरोना बेफोरखौनो माने खानांगौ नैफोरजों नैयो नै बिदि रिं बहायो गोजौनिफ्राय नै बिदि नुहुरो आरोना बेफोर रडखौनो खानांगौ आरोना खामानिया बेफोरबायदि जायो नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय नै नाइट डिउटि जायो डे डिउटि जायो बेयो 3 नाम्बार ओमफ्रायो 4 5 6 7 थांबाय आरो 9 नाम्बारसिम दं नै बेफोरबायदि लाङो नै जिखुनु मालबाबो माने नैबे क्रेंजों लाङो आरोना नै रटेक्सजों लाङो नै भिउआ बेफोरबायदि आरोना गोजौनिफ्राय मानसिफ्रा नुबा बिराद गियो नाथाय एफा गिनांगौनि गोनां गैया माने गावबागाव ब्लकआव नै बिदिसो खामानि जायो नालाय नै
मेन खामानियानो इयावनो जाजोबो आरोना नै आं गोजौनिफ्राय दिन्थिबाय नोंसोरनो बेयावनो रड खानांगौ 20नि रड 25नि रड 36नि रड इयावनो जाजोबो आरोना नैबे रिङाव बहायनांगौ गल गल बेनिफ्राय बेन्डार माने बेन्डिं खानांगौ थार खानांगौ आरोना ओमफ्राय नैयावबो 36नि रड जायो गोलाव गोलाव बेखौ बोनांगौ 10 जन 12 जनजों बोनांगौ जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै दैमाया इथिं आरोना इथिंनिफ्राय फैयो नै इनिफ्राय दै गलांगोन बेनिफ्राय बै हाजो सिंजों माने मेन आरोना बेजों दै थांनानै बेजों लाइन माने जाहैगोन आरो बेजों माने लाइन भल्टेज जाहैगोन आरो जेनेबा मेन बेनो आरोना प्रजेक्टआ इदि सोलिगासिनो आरो खामानिजोंनो सब खामानिखौनो नैबे रटेकजों मावो आरोना बे रटेकआनो लाङो लाबोयो रड थिखोना हरो नैबेजोंनो नैयो मोनसे रटेक ओमफ्राय नैयो मेन गिदिर आरोना गारिफोर थिखोनो हायो नैजों गिदिरजों ओमफ्राय नै इयावबो दं ओमफ्राय इथिंबो दं आरोना नै दंजोबो आरोना एसेबां खस्थ' गैया सेस माने रोगाना होफैजोबो आरो थिखोनांगौ आरो खानांगौ बोनांगौ आरो खामानिया एसेबां खस्थ' गैया